हेलो लोगोफोर वेलकाम टू BIKGK YouTube चेनेलाव लोगोफोर दिनैनि स्टोरीया जाबाय खाउन मांखोनि अखा बोथोराव बाजैजों हरसे अब्ला स्टोरीया नैबेबायदि लोगोफोर गामिनि मुङा अभया बर्मन समायना रमायना गोथां गाबजों बुंफबनाय जेराव मोनाबिलि जाब्ला गामिनि मानसिफ्रा ज' जानानै रंजा खुसि लायोमोन गथ'फोरा हाजों गेलेयोमोन आरो गामिनि आइजोफोरा दैखर सेराव ज' जानानै खोथा सावरायलायोमोन बै गामियावनो थायोमोन आरब मुंनि सासे सेंग्रा जायनि बैसोआ फ्राय 25 बोसोरसो जाबायमोन सहराव साख्रि मावोमोन नाथाय बोसोराव खेबनैब्लाबो न'आव फैथारोमोन फुजानि समाव आरो माइ माथा हानाय समाव आरबनि बिदा गेदेर अमितनि हाबाया 5 बोसोर आगोलनो सीमा बाजैजों जानानै थांबायमोन सीमाया जेब्ला बिसानि न'आव गिबि खेब आगान होदोंमोन अब्ला गामिनि गासै मानसियानो सीमानि समायना महरखौ नुनानै जोबोर गुन गायदोंमोन बियो जोबोर समायना गुफुर गावदां नंथारमोन आरो बिनि खुगायाव अरायबो मिनिनाय थायोमोन नाथाय बिनिख्रुइबो बांसिन बिनि खुगानि गाराङा एसेबां गोदैमोन जे खोनासंबाय थायो आरबा गिबिनिफ्रायनो बिबाजै सीमाखौ जोबोर सनमान होयोमोन उन्दैयावनो बिमा थैजाखांनायनि उनाव बिबाजैयानो बिखौ बिमा बायदि जोथोन लाखिदोंमोन लेखा फरा फरायनायाव जोथोन लाखिनाय सम मथे ओंखाम जाहोनाय आरो जेब्ला बियो सहराव थाङो अब्ला ओंखाम संनानै जाहोहरनाय बेफोर गासैबो बिबाजै सीमानि सानफ्रोमबोनि हुदा जालांबायमोन सानसेखालिनि खोथा साउन मांखोमोन अखाया जोबोर गोसा गोसा हागासिनो दंमोन आबाद फोथारा सोमखोर गोथां गाबजों बुंफबजोबनानै दंमोन बारजों हाया बिरफुंनानै खुलिजोबदोंमोन बै समाव आरबा सुथि लानानै न'आवनो दंफैयोमोन हरनि ओंखाम जाखांनानै बियो असालियाव जिरायनानै दंमोन बै समावनो बिबाजै सीमाया बिखौ राव होयो आरो बुङो आरब थांनाय सायाव थांनानै नायहैनाय जिफोरा रानबाय नामा नङाब्ला जिफोरा आरोबाव गिसि जाफिनजोबगोन आरबा सायाव थाङो नाथाय बारा एसेबां गोसामोन जे गासै जिफोरानो ओजों ओजा बिरफुंजोबनो हमो बिबाजै सीमायाबो सायाव फैनायसै बिबाजैया खानाय बिलाइखौ गावदांदां हगारस्रांनायजों आरो अखानि थरथिंनाय दैया बिनि खावलायाव नांनायजों बेसेबा समायना नुखादोंमोन आरबा दसे समहालागै बिबाजैखौ नायहाबफ्लांबाय थायो बिनि गोसोआव गिबि खेब सानखांनाय फैयो जे बाजैया मात्र आंनि आदानि सासे बिसिल' नङा एखनब्ला बियो सासे ओरैबायदि आइजो जायनि गोसोआव अननायनि लैथो दं जाय गासैनिबो थाखाय माबा नङा माबा मोनसे मावगासिनो थायो नाथाय गावनि थाखाय जेबो मावा बै हरखालि बियो उन्दुलांनो हायासै बिहा गोसोआव माबा सानखांनाय फैनो हमो बियो साननो हमो मा आंनि गोसोआ बाजैनि फारसे बोनो हमबाय नामा बिदि साननानै बियो गिखांनो हमो समाज नखर बाय बाहागि आलासिफोरा मा सानगोन बिदि साननायसै नाथाय जेब्ला सोराङो अब्ला बिबाजैया बिखौ मिनिनानै बुङो मा हराव उन्दुलाङासै नामा मेगना मानो गोथौ गोथौ जादों बिबाजैया बिदि सोंनायाव बिहा गोसोआ जोबोर रंजाखाङो बियो गावखौनो गोसो सिङाव बुंनायसै जे नङा बियो गोसो थोनाय जानो हाया आं बिदि साननो हाया बाजैखौ लानानै बिदिनो सानफोरा थांहोलांनो हमो आरबा गावखौनो गावनि गोसोखौ हमथानो जोबोर नाजायो नाथाय बिबाजै सीमानि गासै रायज्लायनाय बिनि मिनिनाय आरो गावखौ जोथोन लाखिनाय बेफोर गासैबो बिनि गोसोखौ बिबाजैनि फारसे बोनो हमो आरबा गावखौनो गोसो सिङाव मोनसे सोंलु सोंनो हमो जे आं जेरै सानदों मा बाजैयाबोखे बिदि सानदों सानसेखालि मोनाबिलि समाव फांसे थाइजौ दंफांनि सिङाव सानैबो जिरायनानै दंमोन अब्ला बिबाजै सीमाया बुङो आरब नों जेब्ला सहराव थाङो अब्ला नखरखौ दरसि नाङो नोंनि मिनिनायफोरा नखराव खुसि लाबोयो अब्ला आरबा मिनिस्लुनानै बुङो बाजै आंबो ओजों थांनानै नोंखौ जोबोर मिस खालामो नों जेरै बेवहाय गासैखौबो जोथोन लाखियो ओजोंहाय रावबो बिदि जोथोन लाखिग्रा मानसि गैया बिसोर सानैनिबो मेगना दसे समनि थाखाय नोजोरजों नोजोर मिलायो आरो बै नोजोराव एसे खोमानानै थानाय गोबां खोथाखौ सानैबो हमदांना मोनबायमोन साननैसोनि उनाव फिन खेबसेबाव अखा हानो हमो बिदा अमितआ माबा मोनसे इम्पर्टेन्ट खामानिनि थाखाय सहरनि फारसे ओंखारलांदोंमोन नखराव मात्र आरब आरो सीमा बाजैल'मोन हरनि समाव कारेन्टआबो थांनानै होयो नखराव गासै खोमसिमोन आरो बायजोआव अखानि आवाज जेब्ला बिबाजै सीमाया इसिङाव ममबाति लानानै थाङो अब्ला बिनिहा आथिङा फिस्लायनानै गादलेन होयो आरबा हाखु दाखु फैनानै बिबाजै सीमाखौ हमखांहोयो बै समाव सानैबो जोबोर सेराव दंमोन एसेबां सेराव जे सानैनिबो हां लानाया गावजों गाव सौदावलायदोंमोन आरबा बिबाजैनि मेगनाव जोबोर अननाय नोजोरजों नायो बिबाजैनि दुखु मोननाय समायना महर आरो गोबां जायखौ सोदोबजों बुंस' हाया बिबाजै सीमाया लासैनो बुंनायसै आरब बेफोर गासैबो गाज्रि जों बिदि जानो हाया आरबा गावखौनो गोजान जानायसै आरो बुंनायसै नंगौ बाजै आं बुजिना मोनो
नाथाय गोसोखौ माबायदि हमथानो? अब्ला बिबाजैनि मेगनाव मोदै गनो हमो आरो बुङो, माब्लाबा माब्लाबा गोसोनि खोथाखौ फोरमायियानो मोजां आरब, मानोना खायसे सोमोन्दोआ मुं मोनोब्ला सोमोन्दोआ बायलाङो। बेनि उनाव बै हरखालि सानैबो जेबो बुङासै। अखानायै बिबाजै सिमाया आरबनिफ्राय गोजान गोजान थानो हमो। बियो दा आगोलनि बायदि आरबजों बांद्राय खोथा रायज्लायामोन। आरबा बुजिना मोनो जे बाजैया गावनि गोसोखौ गोरा बानायगासिनो दं। आरबाबो गावनि गोसोखौ हमथानो हमनायसै। सहराव थांनो ओंखारनायनि आगोल बियो बिबाजैखौ बे फंसे बाथ्राखौल' बुंलाङो, बाजै, आंनि गोसोआव जा साननाय फैदोंमोन जानो हागौ बियो गोरोन्थिमोन नाथाय सैथोमोन। नोंथाङा आंनि गोसोआव अरायबो थागोन। जाय मोजां मोनलायनायनि थार ओंथिखौ आंनो बुजायनानै होबाय। अब्ला बिबाजै सिमाया मिनिनानै बुङो, आरब, जुदि नों सैथो अब्ला नों जेब्लाबो गोरोन्थि जानो हाया। माथ्र जेन बे खोथाया बेयावनो थायो आरो जेन गुबुन रावबो दुखु मोना। बोसोरनैसोनि उनाव आरबा जुलि जानायसै। दा बियो गथ'बो मोनबायमोन। बियो सहरावनो हा हु बायनानै सेटेल जायो। नाथाय जेब्लानो अखा हायो अब्ला बियो बै खाउन मांखोनि हर, बै थाइजौ दंफां आरो बिबाजै सिमानि मिनिनाया गोसोआव फैखाङो। गोबां बोसोरनि उनाव बियो जेब्ला गामियाव फैयो अब्ला बियो मिथिना मोनोदि बिबाजै सिमाया दा बिधवा जाबायमोन। नाथाय गामिनि आइजोफोरनि थाखाय बियो दाबो सासे सनमान गोनां आइजोमोन। बियो सानफ्रोमबो मन्दिराव थाङोमोन, गथ'फोरखौ फोरोङोमोन आरो जेब्लानो सोरनिफ्रायबा आरबनि मुंखौ खोनायो अब्ला बियो मिनिस्लु खाङोमोन। आरबा मन्दिराव थांनानै बिबाजैखौ नुहैयो। बिबाजैनि खानाया एसे फुरबायमोन, नाथाय दाबो बै समायना महरानोमोन। बिबाजै सिमाया आरबखौ नायो नाथाय सानैबो जेबो बुङासै, माथ्र मिनिस्लुनानै थानायसै, जाय थांखांनाय समनि गासै खाहानिखौनो फोरमायलांबायमोन। अब्ला लोगोफोर, स्ट'रिखौ माबायदि मोनखो? जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। गोजोन्थों।